Ini loh, aku jadi badang sih video lah. Hello लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गुबुन भिडियोआव बयखौबो बरायनाय थाबाय। आङो भिडियो बानायनो बिराद गोबावसैमोन। थ' दिनै एसे टाइम फ्रि बेखायनो बानायनो सानबाय। नोंथांमोना नायलांदो, आं गोबाव जाबायमोन भिडियो बानायैया। जोङो दा एसे बाजारावहाय बेदर लायनो नागिरदों आरोना। बेदर लायगासिनो दं। बेखौनो शेयार खालामनो सानलायबाय आरोना। सासे थाबायलांबाय, दिनै भिडियोआव थाफाया जाहैदों गाव। थांगासिनो आरोना जोङो, नोंथांमोना नायलांदो। मा होनो बेफोरबो मोनसे कम्पानि। बिराद इन्दि बिलाइ दंलाबायलै बबावबा नायलाय। गिर्जाया 8थायाव जाबाय थायोना, फैनायानो जायासै माथो। नै बेवहाय आवजार बिबार बारदों मोजांनो। आवजार बिबार आरोना, आसामाव दंना गैला मिथिला, मोजां नुदों। औ नङाबाहाय जारला। 100 थाखानि होनदो। जोङो माने बेदरखौ लाखांबाय, जों दा थांगासिनो आरोना। दावखोगासिनो। बेवहाय माबा कंग्रेसनि मिटिं जालाजोबदोंलै, फिरफिला गायदों। कंग्रेसनि फिरफिला जालाजोबदों, मिटिं दंदां मानिबा। फार्स्ट शिफ्टनि सानडे, ए शिफ्टनि सानडेआवहाय नों अट' खालामनो हाबाय। दस्रा शिफ्टनियावबो हायो नोङो, खिन्थु बांद्राय अभार माबा जायोना देहाया। दस्रा शिफ्टआवहाय नोङो अट' खालामाबाबो नोंनि फार्स्ट शिफ्टआवहायनो अटिया मोनथाम माबा मोनब्रै जाखायो अटिया। मालाबा सप्तायाव मोनथाम, मालाबा मासावहाय मानोना मास मोनसेयाव फार्स्ट शिफ्टआवहाय खनसे बा खनसे बिदि आरो। आरो नोङो दस्रा शिफ्टआव खालामबा खालामबाय, सम दङबा खालामदो। फैसा भिआइपिफोर बांसिन दंलै।